Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel दा December 15,000 नि खाथियाव vacancy दङ गुबुन डिपार्टमेन्टआव दायो मोननै गोदान डिपार्टमेन्ट्स फैबावबाय स' बेनो जाबाय नलबारि बेनिफ्राय नगाव मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव Gr.3 आरो Gr.4 साख्रि ओंखारबाय जेराव 8 पासनिफ्रायनो नोंथांमोना हागोन अप टु डिग्री पाससिम देन बेनिफ्राय नोंथांमोना गुबुन जेरै हमना ला टेक्निकल नन टेक्निकल Gr.3 आरो लोगोसे ड्राइभारबो दङ आरो Gr.4 बो दङ स' बेनिफ्राय एडुकेसन डिपार्टमेन्टआव 7,000 आरो फरेस्ट डिपार्टमेन्टआव 2,800 नि बारा दङ देन बेनिफ्राय APDCL आवबो नोंथांमोना 2,000 नि बारा मोनगोन स' बेनिफ्राय आरो लोगोसे गुबुन डिपार्टमेन्ट नोंथांमोना थाबैनो APSC आवबो मोनसिगोन APSC सिभिल सार्भिसआव नोंथांमोना थाबैनो भेकेन्सि मोनसिगोन 700 दा हेल्थ डिपार्टमेन्टनि एग्जामा सिगाङाव जानो गोनाङा 5,000 भेकेन्सिमोन ओके DSS नि आन्डाराव बेयावबो DHS DME आयुष दङमोन बे एग्जामा कम्बाइन एग्जाममोन खनसेनो जागोन सिगांनिया स' बेनिफ्राय आरो गोदान DME नि आन्डाराव ओंखारबावबाय बेनो जाबाय नोंथांमोननि नलबारि मेडिकेल कलेजाव बेनिफ्राय नगावआवहाय स' बे पस्टआ ओंखारदोंमोन 1,700 नि बारा दङ दायो ओंखारनाया स' दायो कनफिउज जागासिनो दङ बे एग्जामा खनसेनो कम्बाइन एग्जाम जागोन ना एक्सट्रा जागोन नाथाय पस्टआ Gr.3 Gr.4 टेक्निकल एन्ड नन टेक्निकल दङ सेमा दंजोबो दा बे 1,782 भेकेन्सिनि एग्जामा खनसेनो जागोन ना समान जागोन Gr.3 Gr.4 स' बेनि सायाव दायो आपडेट गैया नाथाय जानो हागौ मोनसेनो एग्जाम जानो हागौ एबा खनसेनो कम्बाइन एग्जाम जानो हागौ बे नोंथांमोना स' बेयावबो Gr.3 आरो Gr.4 दङ Gr.4 आव नोंथांमोना नटिफिकेसन मोनखाबाय बेनो जाबाय 8 पासनिफ्रायनो हागोन अप टु डिग्री पाससिम बेयाव लिरनाय गैया जे 8 पासनिफ्राय HS पाससिमल' हागोन होननानै स' बेखौ नायोब्ला नोंथांमोना डिग्री पासआबो बे पस्टआव हागोन आरो थांनाय बाराव DHS आवबो हादोंमोन दा बेखायनो बारा जिंगासिनो गैया देन बेनिफ्राय नोंथांमोननि एग्जामा दायो कम्बाइन एग्जाम जागोन ना एक्सट्रा जागोन बेखौसो कनफिउज जागासिनो दङ जुदि कम्बाइन एग्जाम जायोब्ला सिगाङाव एप्लाइ खालामनाया किजानि बेयाव खालामनायाबो जानो हागौ मानोना एप्लाइ खालामखाबाय DHS नि एबा DME नि आन्डाराव जेरै थांनाय बाराव खालामनो हायाखैमोन हमना ला गवालपारा मेडिकेल कलेजनि ओंखारनायाव स' बेनिफ्राय सिलेबासा नोंथांमोना इंलिश बेनिफ्राय मेथ्स आरो लोगोसे साइन्स दङ देन बेनिफ्राय नोंथांमोननि GK दङ मोनब्रै रोखोमनि फैगोन दा लोगोफोर बेखायनो डिसेम्बराव 15,000 नि खाथियाव भेकेन्सि फैगोन बा थागोन बेनो जाबाय DHS एबा DME नि आन्डाराव देन बेनिफ्राय आसाम फरेस्ट डिपार्टमेन्टआव एडुकेसनाव APSC आव आरो APDCL आव स' नोंथांमोना थाबैनो अफिसियेल नटिफिकेसन मोनबाय थासिगोन जेरै दायो हेल्थना फैग्रोबाय देन बेनिफ्राय आसाम फरेस्ट बेटालियननि फैथारसिगोन फरेस्टआथ' ओंखारखाबाय जेरै कनस्टेबल दङ कामान्डो दङ देन बेनिफ्राय फरेस्ट गार्ड दा हमना ला फरेस्टार दङ ड्राइभार दङ स' बेनिफ्राय स' नोंथांमोना APDCL आवबो मोनसिगोन Gr.3 Gr.4 आरो लोगोसे APSC आव नोंथांमोना 700 मोनदों भेकेन्सि एबा फैगोन देन बेनिफ्राय एडुकेसन डिपार्टमेन्टआव 7,000 जेराव टेटबो थागोन आरो लोगोसे Gr.3 आरो Gr.4 नोंथांमोना भेकेन्सि मोननो हागोन स' बेनिफ्राय हेल्थनि एप्लाइनि डेटआ नोंथांमोना 26 डिसेम्बर जानाय लोगो लिंकआ एक्टिभ जागोन आरो लास्ट डेटआ 9 जानुवारिसिम थागोन आरो जेब्ला फैगोन डेटआ अब्ला नोंथांमोननो भिडिअ खालामगोन माब्रै एप्लाइ खालामनांगौ अके स' बेनिसिम लोगोफोर दानि लेटेस्ट आपडेट हेल्थनि आरो लोगोसे गुबुन डिपार्टमेन्ट्सनि